जेतु मोनसे मिशन लानानै जोंहा प्रमद बर' सारा खामानि मावगासिनो दं बिटिआरखौ जौगानो थाखाय बिथांनि बायदि जों आन्दासाव मावाखै आरो हाग्रामा महिलाया थांनाय 17 बोसोराव माने आन्दाजजोंनो सरकार सोलांबाय आरो एबार माने बिपिएफनिथ' नामानो गैखाला माने जोंनो थानाय एसे खाथि खालानि सानैसो माने माबाफोरा एसे माने दङ आरो खिन्थु बिपिएफनि जेबो नाम गैला आरो बिथांनि जे बुंनाय बाथ्रा बेयावनो जों बुजिनो हायो जे सासे मोजां लिडारा माबायदि जानांगौ बा माबायदि जों बिराद गौरव मोनो जेतु मोनसे मिशन लानानै जोंहा प्रमद बर' सारा खामानि मावगासिनो दं बिटिआरखौ जौगानो थाखाय बिथांनि बायदि जों आन्दासाव मावाखै आरो हाग्रामा महिलाया थांनाय 17 बोसोराव माने आन्दाजजोंनो सरकार सोलांबाय आरो आन्दाज बायदि बिदि माने 17 बोसोरखौ बारहोबाय खिन्थु जोंनि दानि जि बिटिआरनि चिफ मानगोनां बिथां प्रमद बर' सारा माखासे मिशन दङ बिथांनियाव भिजन दङ माखासे माने डकुमेन्टसफोर खालामनानै जिबायदि बिटिआरनि गासिबो रायजो राजानि थाखाय 35 लाख सुबुंफोरनि थाखाय जे मोनसे माने जौगानायनि खामानि मावनो जे आस'निफोर लादों बेफोरखौ माने बिथांमोना बे 17 बोसोराव माने साननानै मोनायासै दा दिनै जों गोबां माने बिटिआरनि माने बिटिसिनि बा बिटिआरनि माखासे सुबुंफोरनि आरजाथाव माने आस'निफोर लानानै खामानि मावगासिनो दं दा बेफोरनि गेजेराव जोङो थांनाय 17 बोसोराव मोनसेबो जोङो माने बिटिसि बा बिदि माने आस'नि जों नुनो मोनासै खिन्थु जोंनियाव जों दिनै जों बुंनो हायो जे एकदम माने उन्दैनिफ्राय गोजौ लेभेलसिम आरो थारमाने जेरै जोङो माने अनसाय बिथांखि जों होदों फरायसाफोरनो जों गियान सोरां बिथांखि होदों बेबायदिनो जोङो माइनाव सोरां बिथांखि होदों आइ अनसाय बिथांखि होदों रुप निर्मल बिथांखि होदों दा सुपार 50 होदों माखासे जोङो गटारि मिशन पिक मिशन बायदि बायदि दिगजों जोङो माने रायजो राजाफोरखौ माने रांखान्थियारि बिथिंथिं जौगाहोनो थाखाय गोबां आस'नि लानानै जों खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों प्रमद बर' सारखौ दा बेबायदि रायजो राजाफ्रा माने जोबोद माने बाख्नायदों आरो एबार फैबाय थानाय जों इलेक्सनाव जे जोङो उदालगुरि हिसाबै बा जों रौता हिसाबै माने ओरैबायदि माने गोख्रों जाना दङ जे जोङो गामि गामि हाबनानै जों मिथिदों जे गासै रायजो राजाफ्रा एबार जोङो माने प्रमद बर' सारखौनो जोङो बिथांनि दैदेननायखौनो जों मोजां मोनदों लुबैदों आरो बिथांखौनो जोङो एबार माने गोख्रों भटजों देरहागोन बेखौ माने फोरमायदों आरो बेखौथ' आरो बिथांमोना अपोजिसन हिसाबै बुंखागोन बिथांमोना माहा नुनो बिथांमोना माने जोंनि जि मावनाय बेखौ माने बिथांमोना साननोनो हाया माने जों ओरैबायदि माने मोजां सान्थौजों खामानिफोरखौ जे मावदों रायजो राजानि थाखाय आरो बे हिसाबै जोंनि जिखिनि माने मोनसे राजखान्थि हान्जायाव माने गाहाय लेभेलनिख्रुइ माने जिबायदि माने थाखोनि जोंहा आफादफोर थानांगौ जि सिस्टेमाव जों थानांगौ बेबायदि जोंहा पुरा मजबुत माने दंखायो सुब्बानिफ्राय लानानै माने बुथ लेभेलनिफ्राय लानानै जोंहा प्राइमारि ब्लक माने गासिबो स्तराव जोंहा पुरा माने जोंनि मावथिफ्रा गोख्रोङै खामानि मावगासिनो दङ दा बे हिसाबै आरो जोंथ' बुंनो हायो माने रौतायाथ' जोंनिखा रौतानि अनगायैबो एबार जोंहा डक्टर निल सरकारि दैदेननायावहा जोङो खाथिनि जोङो धनस्रि समस्ति पासनि सेरफां समस्ति आरो जोंहा फैबाय जोंनि हाबदेरनाय जायफोर माने बिश्वनाथ आरो सनितपुर बिथांमोननि गामियाव जों जिबायदि माने खामानि मावहैदों बेखौ नोजोर होयोब्ला जों माने एबार माने गासिबो समस्तिया जोंनियावनो दङ होनना जों मिथिनो मोनो आरो बावैसो बुंथिगिरिया जोंहा बुंदों पासनि सेरफांनिया जों जे पासनि सेरफां ओरैबायदि माने जों पिकआप लागासिनो दं एबार माने बिपिएफनिथ' नामानो गैखाला माने जोंनो थानाय एसे खाथि खालानि सानैसो माने माबाफोरा एसे माने दङ आरो खिन्थु बिपिएफनि जेबो नाम गैला आरो माने एबार जोंहा माने UPPLआ फारफ्रोमथिंबो UPPL दा जों माने जेथिं थाङो माने UPPLनि खोथा रायलायनाय खोनायो आरो जे एबार जों UPPLजोंनो माने खामानि मावनांगोन बा UPPLनो जोङो सापर्ट होनांगोन बेबायदि रायजो राजाफ्रा बुंनायखौ जोङो मोन्दों आरो